কিবা কিবি কৰি খালি মাইনৰিটি এৰিয়াত ঘূৰে কিয় বড়ো এৰিয়াত বাঙালি এৰিয়াত হিন্দু এৰিয়াত কিয় নুঘূৰে माबा माबि ससियेल मिडियायाव होलाबायदोंमोन बिपिएफनि माखासे मानसिफोरा नङा होमब्ला अब्ला मावजोबदोंमोनब्लालाय मानोथो 3 बोसोराव बोरै बायखो बेलाय खामानिया मोजां जायाखैमोन दिनै इनफ्रास्ट्राक्चार फाउन्डेसनखौ जिथु खालामदों फाउन्डेसना दिनै मोनसे बिल्डिं जुदि लुयोबा हा सिङावनो बेसेबा लाख बेसेबा थाखा खरस जाग्रोयो खिन्थु मानसिफोरा साननो हागौ है एफा लाख थाखा खरस खालामनानै माथो जेबो खामानिखौनो गोजौ नुस्राङासै होनना नंगौ गुबुन गुबुन समाव जोङो दैदेनगिरिफोरखौ बे समाव बिथांमोननि गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय जों नाजाबाय थादोंमोन आरो थिग बेबायदिनो बिटिआर ओनसोलनि खना खनला जायगाफोराव थांनानै जों मोगा-मोगि आयदाजों लोगोसेनो बिथांमोननि जे ओनसोलाव थानाय बा ओनसोलाव खामानि मावनायफोरखौ जोङो मोनथिनो थाखाय नाजादों आरो नाजानानै रायजो राजाफोरनो फोरमायनाय हाबाफारिखौ जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाबोदों दिनैबो सासे दैदेनगिरि बे दैदेनगिरिजों सावरायगोन मोनसे समाव बिथाङा बिटिसिनि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरैनो खननै बिथाङा देरहासार जानो हादोंमोन आरो बिथाङा रायजो राजाफोरखौ सिबिथाय होदोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा गोलाव सम बे उदां बिजाथि महरैनो बिथाङा खामानि मावनानै रायजो राजाफोरनि थाखाय सिबिथाय होबोदोंमोन आरो बिथाङा आथिखालाव UPPL राजखान्थि हानजायाव बे समाव जगदान जादों बिथाङानो जादों माखन स्वर्गियारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन थारैनो UPPL राजखान्थि हानजायाव बिथाङा जगदान जानानै बिथाङा आथिखालाव मा हाबा मावगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन गिबियावनो मोनथिनो थाखाय नाजागोन जे नोंथाङा जिहेतु आथिखालाव UPPL राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय दा माबायदि थासारिजों खामानि मावबाय दं दा गिबियावनो दा बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि मोजां हामलायनाय थाबाय गिबियावनो आङो UPPL दोलोआव हाबनायनि गुबै कारना बा थांखिया बा उद्देश्य बे जाहैबाय दिनै आङो फार्स्टनिफ्रायनो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै उदां बिजाथि महरै आङो इलेक्सन गेलेबाय थाबोदों आरो बेहायनो खेबनै आंखौ बे समस्थिनि रायजो राजाफोरा आंखौ बिजाथि हिसाबै आंखौ देरहाहोदोंमोन दा बिनि उनावहाय आङो जेब्ला BPF सोरखार दंमोन बे BPF सरकारजों थाफानानै रायजोनि खामानि मावनो थाखाय गोबां आङो सेस्था आं लादोंमोन बा सालायदोंमोन खिन्थु जाबादि आङो BPF दोलोनिफ्राय जाबादि आं मदद बे सोरखारनिफ्राय हेफाजाब बिदिखौ आं मोनाखैमोन जायनि थाखाय रायजो राजाफोरनि मोनसे साननायमोन रायजोफोरा मोनसे लुबैनाय दंमोन जे बबेबा मोनसे दोलोआव थानानै खामानि मावोब्ला निस्सय मोजां जागोन आरो मोजांसिनै जों रायजो राजाखौ मोजांसिनै दैदेननो हागोन नै बिदि मोनसे साननाय रायजो राजानाव दंखायोमोन बिदिनो माखासे सम बिदिनो रायजो राजाफोरजों जेब्ला सावरायलायो बेनि बागै रायजो राजाफोरा गासैबो बुङोमोन नोंथाङा माबा मोनसे दोलनिफ्राय एबार टिकेट लाबो बा बबेबा मोनसे दोलाव थानानै खामानि माव अब्लाना जों मोजां मोनगोन ओरैबो नोंथांखौ जों मोजां मोनो खिन्थु दोलोनिबा बांसिन पावार थायो बेखौ रायजो राजाफोरा बेखौ बुङोमोन आरो दा बिदिब्ला अब्लाना आं बुंदोंमोन रायजो राजाखौ नाय दोलोआव हाबनो होनबानोथ' जाथा हाबनानैबोथ' जाया अनेक किसु दोल माखासे माबाखौ नायनांगोन पजिशन माखासे सरकारनि दोलनि उद्देश्यफोरखौ नायनांगोन जोङो दिनै बिटिआरआव जोङो बिटिसिनि रिजनेल दल जाय बिटिसिजों लोब्बा लानानै जाय दोला खामानि मावनो थाखाय आवगायबोदों बा थांखि दं बेफोरबायदि दोलावसो जोङो हाबनांगोन बिदि दोलखौ नायोब्ला मोननैल' दोल जों नुङो दिनै बर'नि गेजेराव लोब्बा गोनां जे BPF आरो UPPL BPFनावथ' आं अनेक बार ट्राइ खालामदों थाफानानै खामानि मावनो नाजादों खिन्थु हाफुङासै आरो बिथांमोननि जिखिनि खामानि मावनायनि जिथु स्टाइल बेखौ आं साबजानाय मोनखायाखैमोन जायनि थाखाय आं अब्लाबो धैर्य हमनानै बे BPF दोलोआवनो जुदि हाबनानै आं खामानि मावनो हायो बेखिनि माबाया दंमोन आरो सेस्ताया दंमोन खिन्थु फैयै फैयै जेब्ला नै इलेक्सननि आबहावा फैबाय बारहावा बारबाय बै जोंनि लकसभानि बै लकसभा इलेक्सननि सिगाङाव
जोंनि रायजो राजाफोरनि मोनसे साननायमोन जोंनि बर' बुद्धिजिबि आरो बर' रायजो राजाफोरनि साननाय बादिनो आंबो सानदोंमोन जे जोंनि बे हालामनिफ्राय बिखेखকৈ क'क्राझार लक सभायाव जोङो सासे एमपि दैथायहरनाया खोब दोरखार बेखौ गासैबो लुबैनाय बादिनो आंबो लुबैदोंमोन दा अब्लाना आं सानबाय दिनै रायजो राजाफोरनि जिथु साननाय रायजो राजाफोरनि बाथ्राफोरखौ सालिजारि नायनानै आं नुबाय फ्राय रायजो राजाफोरानो दिनै सरकाराव थानाय आरो गोदानै दाजानाय UPPL दोल बे दोलखौ मथा मथि खै बोसोरमान 3 बोसोरसो खामानि मावनो मोनदोंमोन बिथांमोनहा बे लकसभानि सिगां बे 3 बोसोरावनो हयथ' बिथांमोननि खामानिखौ माखासे रायजो राजाफोरा मोजां मोनदों आरो बिथांमोननि जिथु डिसिसन जिथु इनफ्रास्ट्राक्चार आन्थ'गाथ'नि जिथु तयार खालामनानै जिथु PTCखौ आवगायलांनायनि जिथु लामा लादों बेखौ रायजो राजाफोरा एसे नुहरनाय बादि नुदों दा बेखौ गासैखौबो सिन्था सरसा खालामनानैनो UPPL दोलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौनो आंबो समर्थन होनायसै इन्डिपेन्डेन्ट भाबैबाबो बै समाव आङो जगदान जायाखै UPPL दोलाव हाबथ'वाखैमोन हाबथ'नायनि बाथ्राबो जेनेबा बिदि आं सानाखैमोन आंहा मोनसेल' सिन्था सरसामोन बैहाय जोंहा बर'आ देरहानांगौ BTC ओनसोलनिफ्राय देरहानांगौ दा BTC ओनसोलनिफ्राय जायखौ जोंनि हा होननानै जों बुंदों बे हायावनो जुदि जोंनि दैदेनगिरि जोंनि मानसिया जोंजों दैथायहरजानो हाथावथाव जोंहा बिबांनि मानसिफोर गैलाब्ला अब्लाना बेयो मा जागोन दा बेबायदि माखासे रायजो राजाफोरा साननाय बादिनो आंबो एखेखौनो सिन्था सरसा खालामदोंमोन दा हिसाबैनो MP इलेक्सन थांखांनायनि उनाव खैदिनमान आं नेबावबाय नेनायनि उनाव नुबाय मा एक्चुअली जिथु UPPL दोलनि जिथु खामानि जिथु थांखि उद्देश्य लक्ष्य बिथांमोननि जिथु सान्थौ बेफोर साननायफोरखौ गासैबो रायजो राजाफोरा रोखा रोखा नुबाय दा आंबो बिदिनो सासे जिथु रायजोनि खामानि मावग्रा हिसाबै आं खोब राजनितियाव इ रखम आंहा माबा गैया दा दोलाव आं थानानै खामानि मावनोनो मोनफेराखै जिथु बबेबा मोनसे स्पेसियेलि बबेबा राजनिति दोलखौ मोजां मोननाय बा आवगायलांनांगौ ओरै होननाय आंनियाव गैयामोन अकल आङो जोंनि समस्तिनि रायजो राजाफोरखौ लानानै हेफाजाब होफानानै आंबो थाफानानै रायजोनि एसे उन्नति खालामनि आरो जोंनि भबिष्यत जोंनि बड'लेण्डनि इसुनि सायाव आंबो माबा मोनसे लोब्बा लाफानो हागोन नामा माबा मोनसे सहाय सहयोग आंबो खालामनो हागोन नामा जिहेतु आन्दलनजों फैनाय आंबो सासे मानसिसो जेराव हाथियार हमनानै जिथु जों आन्दलन खालामदोंमोन थांखिया मोनसेयानोमोन जे जोंहा बड'लेण्ड बर' रायजोनि थाखाय जोंनो आलादा खुंथाय जोंनो नांगौ बेमोन सिन्था सरसाया आंनिल' नङा गासै रायजो राजा बा बे आन्दलनकारिफोर दा बिदिनो दिनैनि दिना बे समा दिनैनि परिबेगा थिनला जे आन्दलन खालामनांगौ बा बबेबा मोनसे आन्दलन खालामनानै जोंनि थांखिफोरखौ जों जाफुंहोनो हागोन बे परिबेगखौ दिनैनि दिनाव नुहराखै दिनैनि दिनाव नोङो राजनैतिक भाबै नोङो बार्गेनिं खालामनो हानांगोन राजनैतिक भाबै नोङो सहयोग होनानै नों आदाय खालामनो हानांगोन नै बिदि पजिसननि दिनैनि परिबेगा बेखायनो बुंदों जे दिनै थासारिया जोंखौ बाध्य खालामदों जों रायजो राजाखौ बाध्य खालामदों जे बेहाय जोङो आलादायै जोंनि BTCनि दोल दाजानाय माखासे थांखिफोरखौ लानानै उद्देश्यफोरखौ लानानै सिमांफोरखौ बास्तबाव जाफुंहोनो थाखाय दाफुंजानाय जिकुनु दोल बे दोला जाहैबाय मोननै दोल बे मोननै दोलनि गेजेराव बबेबा मोनसेखौ जोङो एबसुलेट मेजरिटि लानानै बेहाय सरकार दाहोनाया जोंनि रायजो राजानि गासैनिबो हास्थायनाय बा लुबैनाय अब्ला बेखौ जों नाहरोबा दिनै नुबाय मा UPPLनि बादै BPFआ हानाय नंला खारन BPFनि माखासे गावसोरनि गेजेराव जिथु फोथायलायनाय गैयै आरो मा बुंदों मा एकनायकताबाद ना मा बिदि बुङो गावसोरजों गावसोर बुंलायलायो जायखिजाया बिदि धरननि आं भितराव हाबाखैब्लाबो किसु आंबो नुदों नुवाखै नङा माखासे डिसिसनफोरा रुट लेभेलाव लानाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव लानाय प्राइमारियाव लानाय माबा डिसिसनफोरा गोजौआव थांनानै बेयो जाफुङा बा बि मुथै खामानि मावा उल्था मावहरनाय जों नुबाय थादों जायनि थाखाय बेजों सम्भब जाया माब्लाबा दिनै अजदलाबो UPPLआ BJPजों लिंक दं बेखायनो बिसोर थिग नङा BJPनो फानबाय बिदि माखासे बुंदों हाग्रामायाबोथ' एखे BJPजोंनो दंमोन गैयामोन होनबा BPFआ दा BPFआबो दा थांनाय इलेक्सनाव बिथांमोनाथ' 31 ना माल' गेलेदों BPFआ
न'थाखौथ' बिजेपि नागारना होदों खिन्थु UPPL प्रथम गोदान दल हिसाबै बिसोरो सारा बिटिसिआव गेलेदों खारन बे खुंथाया जोंनि बेहाय जोंनि मानसिया खुंनो थाखायनो जोंजों खुंजानो थाखायनो जों बिटिसिखौ सृष्टि खालामदों जोंनि मानसिया खुंनो मोन्थों होननानैनो बिटिसिखौ जों सृष्टि खालामदों होमबा बेबादियैनो सिन्था सरसाजों UPPLआ 40थायावबो गेलेदोंमोन खिन्थु दुर्भाग्य गोदान दल नालाय हयथ' बिथांमोननि खामानि मावनाया माबायदि जागोन जाया गिबियावथ' रावबो मिथिया खोथायावथ' रावबो फोथायजोबा खामानियावसो फोथायो दा नुबाय मा कम मोननायखाय बिजेपिखौ लानानै सरकार दानांगौ बाध्य जाबाय दा सरकार दाखांनायनि उनाव दिनै खामानिखौ नुबाय मानसिफोरा UPPLआथ' थिगानो दं आरो खामानि मावनो बिथांमोना जिबायदि लामा लादों एथ' बिराद मोजां माबा ससियेल मिडियायाव होलाबायदोंमोन BPFनि माखासे मानसिफोरा नङा होमब्ला अब्ला मावजोबदोंमोनब्लालाय मानोथो 3 बोसोराव बोरै बायखो बेलाय खामानिया मोजां जायाखैमोन जायनि थाखाय माबा जाख्ल'नाय माख्ल'नाय ओरै बाथ्रा ओरै ओंखारबाय थायोमोन ना मोनसे समाव हयथ' बेखौनो बुंदोंमोन थारमाने हयथ' बेहाय खामानिखौ हमनानै मोजां मावाखै फैसाखौ बेहनना लाबाय बेखौनो जाख्ल'नाय होनाखै होमबा इदिखौनो निस्सय बुंदों दाथ' जोंथ' इदिसो बुजिगोन ना जों गेजेराव थानानै मानसि आरो गेजेराव थानानै सोर मोननै दला जुदि इयाव बल गेलेयोबा सोर दला मोजांसिन गेलेदो बेखौ गेजेराव थानानै नायनाय मानसियासो मोजाङै नुङो खिन्थु आं बबेबा मोनसे दलनि जाना गेलेदोंबा आं फाउल जानायखौ आं नुवा आं समर्थनसो होगोन सोरबा आंनि एखे दलनिनो एखे प्लेयारा जुदि फाउल खालामदोंबा लेफारिनि सिगाङाव थांना बुंगोन फाउल जायाखै थिग दं राइट दं नङा होमबा खिन्थु गेजेराव थानाय मानसियासो नुगोन ना बिदि जों नुदों नाहरदों आरो एक्सुवेलि सोर बेसे मा मावदों दा बेनो आरो माखासे दालांखौ नाय दिनै जोंनि नै खाथियावनो दं बियो पेकेजनि माबामोन लामामोन गुवार जानांगौमोन गुसेब जाबाय आसा गुसेब जानायाबो बार जाला जेनेबा खामानिखौ मावफुंमोनब्ला मोजांथार खालफार आं मावनाय 7 लाख थाखायावनो खालफार मावदों बे खालफारखौ देफायनानै ब्रिज बानायनो नागिरनानै दिनैबो गैया ओमफ्राय खोनाबाय मा 85% ड्र खालामबाय होनना खोनाबाय अब्ला 80% नोङो बख'खांना जानायनि उनाव 15% सोर मावगोन बेहायलाय ठिकादारा मावगोन नामा ठिकादाराथ' लाब जानोसो मावगोन ना गरसेबाबो निजिनि पकेटनि गारनानैथ' रावबो मावाना बे मनरन्जन ना मा बे लादोंमोननो थिकाखौ आरो चिफ हाग्रामा महिलारि साराबो बै समाव फैदोंमोन बेहाय नायनो फैदोंमोन ओमफ्राय एसे सोर मावनाय बिदि बुंदों आरो बुङाखै नङा बेनि उनावथ' एक्सनबो गैया ससेल' मावनानै थाबाय दा बेजों आदार थाबाय दा बेजों माबा रायजोफोरा ओरै माबा औवा हेबै ओरै औवा थब्रै थबा होना जेंलाबजों बारनांगौ जायो दिनै बेसेबा बोसोर जाबाय दा बेखौ दिनै UPPL सरकारा दिनै मावनो होनबानो मावनो हागोन नामा बोरै मावगोन बेलाय अलरेडि दान मावनाय दिन्थिबाय ओमफ्राय बै मिलन बाजारावबो बिदिनो दं बिसोर जायखौ दिनै केमेरा खेबै रायजोनि सिगाङाव दिन्थियो नै प्रमद बर'नि दिनाव नै सुइजारलेण्डआ नै दिसो होनना अथ'सो बिसोरसो मावलांनाय फैसाखौनो दिहुनजोबखानाय अब्लाना मानो मावाखै दा बेहाय स्किम हमबाबो इयोथ' उल्थासो जागोन ना मावखानाया बोरै 3 बोसोराव बायनो हायो गंसे दालाङा अब्लाना मा नै बिदि आरो प्रब्लेमा नैसो जायनि थाखाय जुदि प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा जुदि दिनै 10 करोड़ 15 करोड़ जुदि मोनफा कलेजावनो होनो हायोबा बे दालांखौलाय मानो बानायनो हाया हागौमोन खिन्थु बेहाय बहुत जालियाति दं मावखांनाय दिन्थिबाय बेखौनो आरो दुनाय आरो माबोरै बुस्थुआ होमबाना अफार लिफ्टिं ना मा होनो बिदि जाया होमब्ला दा नै बिदि धरननि माखासे लामाया किसु दं बे लामाफोरखौ बिसोरो बुङै सोंखारिनो नागिरो आरो खिन्थु बे नङा आसोल बाथ्राया दिनै मा दिनैनि परिबेगा दिनै एकदम नोङो जुदि माबा मोनसे माबाखौ मोननो लुबैदोंबा दिनैनि प्रमद बर'नि जिथु मिशन जिथु भिजन जिथु लाजानाय थांखिफोरखौ मावफुंनायनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार मावनांगौ रुट लेभेलाव बेखिनिखौ जिथु तयार खालामबाय बे इनफ्रास्ट्राक्चार होनोबा नोङो सान्थियाबो गोलैयो बेहाय जोंनो असान्तिमोन मोनसे समाव बर' अना बर' बर' होमबाना जों बर' अना बर' जानायनि टाइमाव मा अना बर'खौ भट मोननो थाखाय सन्तुष्ट खालामनो निजिनि मानसिफोरा बन्सित ओरैबो जायाखैमोन होनबा मोनसे समाव मानसिफोरा अनुभब खालामदोंमोन आरो बेखायनो नै दा बर' अना बर'नि माबाया गैला बेबो मोनसे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि इनफ्रास्ट्राक्चार होनोबा बेखौबो नों होननांगोन आरो भबिष्यत खामानि मावनो थाखाय जिखिनि माबा नांगौ बेफोर बेस्टखिनिखौथ' बानायदोंना बर्तमान
दा अनेक किसु खामानि मा खामानि मावाखै होननो मावदों दिनै लामा दालां इफोरथ' मावलांबाय थागोन दिनै जाय सरकार फैयो बिनिनो दायित्व बे मावबाय थागोन खिन्थु थांनाय सरकारा मावलांनाय खामानिया मानो 3 बोसोराव बायजोबनांगौ जाखो अब्लाना सोर गाज्रि मावदों दिनै मावनो हायिखौ नों होनगोन ना मावनानै गाज्रि खालामलांनायखौ होनगोन हा दा नैबे आं उवाल होबाय जेनेबा न'आव ओइ उवाला बोसोरसेयावनो बायबाय ओमफ्राय उनाव आरो सोरबा है आं थानायाव उवालखौ आं बानायदोंमोनलै होनना अथ'स' बोसोरसेयावनो बायबाय आरो बेलेग फैबा बेलेगा बानायनांबाय बोरै जाखैलाय बानायलांनायासो दाय जाया होमबा नैबे आरो बिदिखौ रायजो राजाफोरा मिन्थिगौ जाय सुस्थ' भाबै सिन्था सरसा खालामो अकल पार्टिखौल' सिन्था खालामा बेफोरबायदि मानसिया बेखौ सिन्था खालामो आरो दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव दोलखौ लानानै एसेबां जों माबा जानाया गरामि जानाया थिग नङा मोनसे समाव जों दोलखौ गारनो हायिनि थाखाय दोलानो जाथि ओरै साननायनि थाखाय जों मा जादोंमोन पिटिसि एप्सआव जोङो न' सावलायलायनो जादोंमोन जोङो न' सावलायलायाखैमोन होनबा मानि थाखाय राजनिति दल एकदम पिटिसि राजनिति माने जाथि ओरैखम सानना लादों आरो नङा जों बदलाया पिटिसियानो हा दिनैबो जुदि बिदि जायोबा समाज बेलेग मोनसे माबाखौ माबा थिनो समनि माबाजों नों थांनो रोंनांगोन समाव समनि डिसिसनखौ नों लानो रोंनांगोन सिगांनि बायदि जों जायोबा जाला दिनै बबा आं बिपिएफमोन बिपिएफ थैनायालागै बिपिएफ बे दिनैनि परिबेया बेखौ थिनाखै बिदि बुंनाय माने बिपिएफखौ गाज्रि बुंनाय बे नङा बिपिएफआ खामानि मावाखै नङा मावदों माखासे मावदों खिन्थु खामानि मावनायखौथ' सोरबा मावाखै बुङाखै दिनै हाग्रामाया मानो मावाखै मावदों खिन्थु बिनि मावनाया मावग्रा मानसिया दिनै सोरबा मावनो हायि गाव खालामना लांनायखौ जुदि बे मावनो हायाखै होनना जुदि दस्रा होयोबा बेबोथ' जायाना दा नैबे आरो दिनैनि बेखायनो आं बुंदों मा एज ए हल दिनैनि जिथु परिबेक बे परिबेकआ जों बर' हारिखौ थिनदों जे नोंसोरो नैबे नोंसोरनि बे बिटिआर बिटिसि बेखौ नोंसोरो नोंसोरनो होनाय जाबाय बेखौ जोंनो नै परिबेकआ थिनदों जों खौसे जानानै बेखौ जों माबा खालामनांगौ खुंनांगौ दा बे आरो अब्लाना दिनै इउपिपिएलखौ एबसुलेट मेजरिटि होबा जुदि बिजेपि थाफानायावनो गाज्रि मोनोबा बिजेपियालाय बहानि फैगोन बेलाय फैनाय नङाना नङा होमबा नों इउपिपिएलखौ नों मेजरिटि होदोलाय अब्लाना बिजेपिनिथ' बाथ्रा फैलाना स्टेटआवथ' नों इउपिपिएलआ हारसिंथ' सरकार दाखानो हाखाया बिपिएफआबो हाखाया सोरबा इयाव सरकार थानायजों नों फान्डखौ इनिफ्राय लाबनो थाखाय नोंनि न'खरखौ मोजां खालामनो थाखायथ' नोङो बेहाय सोरदोबा हेफाजाब होखानांगोन खिन्थु हेफाजाब होनायावबो जोंना मा जानांगौ मा बेहाय जोंहा एसे खेमता गोनां जों नङाबा सरकार दानो हायि बे पजिसनखौ लाबनो हायोबा मोजांसिन जायो बेखौसो जों नाजानांगौ दिनै 15टा दायो जोंहा बिटिआरआव दं एसेम्बलि सिट बे 15टा जुदि जों देरायोबा दे इउपिपिएलखौ गासैखौबो देरा होजोब मानो खेमता मोना जानो हाग्रामानि दिनाव जेरै 3 मोनदोंमोन एबार 15टा देरा हरलाय मानो साबा साब्रै मानो माबा मिनिस्टार मोना जानो मोनगोन दा नै बेखौसो जों दा खालामनांगौ खिन्थु जों ओरै जायोबा खिन्थु बे सम्भब जाया होमबा दुसिनोसो हागोन नों सोरखौबा दुसिनांगोन नोङो गोजौआव जुमुथि गारबा निजेनाव गोलैनायाथ' एखे गासैनाव गोलैगोन ना दा नै बेखौसो जों नायनांगौ आरो जों रावखौबो दिनै गाज्रि जों बुंनो थाङाखै हाग्रामाखौबो जों गाज्रि बुंनो थाङाखै सोरखौबाबो जों गाज्रि बुंनाया थिग नंखाया बेखायनो जोङो परिबेकखौ नाय दिनैनि थासारिया नोंखौ मा थिनदों जों दिनै लामायाव जथेनानै बड'लेण्ड नांगौ होनबा बड'लेण्ड मोनगोन नामा बे परिबेकआ दिनै गैला हाथियार लाना आन्दलन खालामनानै नोङो माबा मोनसे आदाय खालामनो हाला सम्भब नङा गतिके नों बे एसे गोजौखौ सिन्था खालामा मानो बोरैबा नों हासिल खालामनो हागोन नैबे लामाखैसो जों थांनांगौ ना दा नैबेनो आरो दिनै आरो मा होनदों मा बिजेपिजों थानायखाय दिनै गाज्रि मोनो बिसोर बिजेपिजों दंना खिन्थु हाग्रामाया निजेनो खुद रायजो राजाफोराथ' बुजियो नङा जोंबो बुजियो दा बेहाय मा बुंदों मा आमुक थारिखै आंनि सरकार फैनोसै जोंहा रेडि था जोंनि कर्मिफोरा सिन्था खालामनानै आमुक थारिखै जाथारनोसै आमुक मासाव जाथारनोसै बुङै फैयै दिनै बेसे जाखो जोबनोसै टार्मसानो 3 मासल'सै नङा होमबा सोरखौ लानानै मा सिमां नुनानै इयो सरकार दानो नागिरदोंमोन बिजेपिखौ निस्सय बिजेपि आंखौ लागोन नङा होमबा ओरै एकदम आङो बिराद माबा बिजेपिखौ मोजां बाथ्रा बुंबा बिजेपि आंखौ मोजां होननानै बिजेपिया आंखौ लागोन नै बेनोमोन नङा होमबा इनि आसाया अब्लाथ' गावबो एखे लामाखैनो थांनो नागिरदोंमोन ना नङा होमबा नै बेनो आरो बाथ्राया दा होमबा बियो जुदि गावनि माबाया जेराव अलरेडि साबाना मा थांखांबाय
सोरबा बिजेपियाव थांदों सोरबा UPPL आव फैबाय जेनेबा थाबाय 12था ना 10था 11था इ थानाय समावबो बुङो मा ओइ नै माबा बाय इलेक्सन जोबनायनि उनाव जोंनि सरकारा फैथारसिगोन 11थालाय बोरै सरकार दायो बेलाय 12थाजों बोरै सरकार दायो 17थायाव जेराव हायाखै हा दिनै नोङो 12थायाव बोरै दागोन कारना मा आसा खालामदों बिजेपि आंखौ लागोन नामा इखौ सोरबा बुजियाबालासिनो दं नामा दिनै माइनरिटि एरिया मुसलमाननि गेजेराव बुङोबा मुसलमानफोरखौ जों मोनगोन जों बिजेपि दंफायो होननानै UPPL खौ रायबानो जोंनो मुसलमानफोरा भट होगोन सानदों आरो किन्तु मुसलमानफोराथ' एथा बुरबक नङाना सोर बेसे बिजेपियाव हाबनो थाखाय सोर बेसे नाजादों बेखौथ' मुसलमान मानसिफोरा मिथिगौ बिसोरथ' एसेबां माबा नङाना जोंनिख्रुइ बुहुत गोजौआव बिसोरनि साननाय हनाया बेखायनो बेखौ नायबानो जाबाय दा बेयो मा अब्ला दिनै जोंनि ओनसोलाव मुसलमानफोरा मा बुंदों दे এইটো बिफां दिनै इनफ्रास्ट्राक्चार फाउन्डेसनखौ जिथु खालामदों फाउन्डेसना दिनै मोनसे बिल्डिं जुदि लुयोबा हा सिङावनो बेसेबा थाखा खरस जाग्रोयो किन्तु मानसिफोरा साननो हागौ ओइ एफा लाख थाखा खरस खालामनानै माथो जेबो खामानिखौनो गोजौआव नुस्राङासै होनना किन्तु बे नङा बिनो इनफ्रास्ट्राक्चार होननाय लोगो लोगो बे बुस्थुखौ दिनै सृष्टि खालामबाय फाउन्डेसनखौ अन्तत बानायबाय UPPL दोला प्रमद बर'नि सालायनाय सोरखारा दा प्रमद बर' बिथांनि जिथु सालायनाय बिथांनि जिथु भिजननि बिथाङा जिथु बाथ्रा बुंदों बेखौ दिनै रायजोफोरा नुहरदों दा बेखायनो बेफोर गासै सिन्था सरसाखौ नायनानै आङो UPPL दलानो सঠিक जागोन होननानै बे UPPL दलजों थानानैनो रायजोनि सेवा खालामनो हागोन आं साननाय जोंनि गोदोनि जिथु साननाय सिमांफोरखौ जुदि जाफुंनायाव मदद होनांगौ जायोबा आंबो सासे बेक्ति हिसाबै रायजोनि दैदेनगिरि नङाब्लाबो जेनेबा दैदेनगिरि हक बा बेक्तिगत हक आं मा सहाय खालामनो हागोन ओइ सिमांफोर जाफुंहोनायाव बेखौ आं गोरोबनाय नुहरदों बा बेजोंसो लामाया थिग जागोन होननानै आं नुहरनायखायनो UPPL दलाव दिनै आं जगदान जादों आरो जिहते बुंनो नागिरो जे नुनो मोनदों जारा समाजारि बिजोंफोराव माखासे खौरां बिजोंफोराव बुङो दे नाम्बार 1 आव BPF दं BTC आव नाम्बार 2 आव दङ BJP होननानै आरो नाम्बार 3 आवसो UPPL आव बा UPPL बे समाव दङ होननानै बाथ्राखौ बुंदों बेरेखा दोलोनि स्पेशली जों हाग्रामा महिलारि बिथांनि रावनिफ्राय जों खोनानो मोनो नाथाय सेथि नाम्बारावबो नोंथाङा थादिया नैथियावबो नोंथाङा थादिया नाथाय थामथि नाम्बारावसो जाय UPPL राजखान्थि हान्जा थार्ड पजिशनाव थानायावसो नोंथाङा बा बे राजखान्थि हान्जायावसो नोंथाङा मानि थाखाय हाबखो बेथ' बे गाव बिनि बाथ्रा बेखौथ' गासैबो मिन्थिगौ दिनै बेथ' असम्भब बाथ्रा दिनै मानो बुंदों बेथ' तेल मारिनाय दा हारसाफोरा बुङोना तेल मारिनाय बर'फोराबो आजिखालि तेल मारिनायखौनो सोदोबखौ बाहायो थाव फोननाय बादि आरो जेनेबा गावखौ मोजां मोनथो होननानै बाथ्रा बुंनाय दानि BJPखौ एसे गोजौ दिखांबा हयथ' गावखौ BJPया मोजां मोनगोन नामा नै बिदि आरोथ' बुजियै नङाना रावबो गासैबो बुजियो आरो नैबे आरो बाथ्राया दिनै एक्चुअलि गासैबो मिन्थिगौ जाय बुंदों बिसोरबो मिन्थिगौ UPPL दोलोआ जे 1 नम्बर पजिशनाव दिनै दं आरो मानो गैया जानो UPPL दोलानो दिनै सोरखार सालायगासिनो दं UPPL दोलानो दिनै जोंनि माबाखौ उद्धार खालामबाय UPPL दोलानो दिनै बर' अनाबर' सृष्टिखौ दिनै फोजोबस्रांनानै दिनै गासै जाति जनगोष्ठिनि थाखाय सिन्था सरसा खालामनाय दोल होननानै दिनै माबा मोनबाय स्वीकृति मोनबाय अब्लाना बै UPPL दोलोआलाय बोरै सिङाव थांनांगौ जाखो बेथ' सम्भब नंखाया बेखौ गासैबो रावबो फोथायखाया खारन BPFआ जुदि BJPखौ एसे गावखौथ' गाव सिङाव बुंना लाखाया रावबो लाखाया जेनेबा BJPआबो लाखानाय नङा किन्तु रावबो लाखाया अब्ला बियो मा बुंबाय मा जे गावखौ सिगाङाव दोननानै BJPआ इसिनिटा मोनगोन माने मा BJPआ गोजौआव दं दे नोंसोर लागाव दं अब्लाना बिदिबा बेखौ मोजां मोनगोन नै बे आरो माखासे बाथ्रा बेहाय दं बुजिग्राया बुजियो बे खुनु माबा नङा दा बेहाय सोरबा 1 2 3 आव थानाय बाथ्रा बेहाय फैयाखै दिनैनि दिनाव दा नोंथांमोना मेडियाफोराबो माखासे जायगायाव हयथ' गिदिंदों मिन्थिगौ आं गोजान जायगानि बाथ्राखौ बुंला जिथु UPPLनि जिथु स्ट्राक्चार जिथु सिस्टेम जिथु दलीय जिथु कर्मकर्ताफोरनि जिथु माबा खामानि मावनाय बेखौ आं नायनानै एकदम निश्चित भाबै आं बुंनो हागौ दिनै 27टानि गोजौआव सिटखौ UPPL दोलोआ मोननाया गेरेन्टिखा आरो मोनगोन माबोरै मोनगोन दिनै नों नाय दिनै जोंनि बे समस्थियावनो नाय आं उदाहरन बेखौनो होनोसै बेहाय UPPL दोलोआ सिगां एकदम खममोन
जायनि थाखाय UPPL खौनो मिथिबावामोन रायजोआ दिनै खामानि दामानिखौ नुनानै प्रमद बर'नि दैदेननाय माखासे माबाफोरखौ नुनानै दिनै रायजो राजाफोरा UPPL दलखौ दिनै आंगोना लादों दा UPPL दला ओरैबायदि रुट लेभेलाव दिनै बुथ लेभेलाव दिनै माखासे जोंहा कर्मिफोर दं 100 जन करि दं मोनसे कर्मि जोंहा बै माबायाव बै मा होनो बुथआव मोनसे बुथ लेभेलाव जोंहा 100 जन मानसि दं बेनिनो 40 जन मानसिया बुथ कमिटियाव जरित आरो बै बुथ कमिटियाव आरो माखासे जोंहा माखासे पर्यायनि नेता थायो ब्लकनि थायो आरो डिस्ट्रिक्टनि थायो आरो सेन्ट्रेलनि थायो बिदि माखासे दंबावो आरो बेजों आरो सानै आरो मानसिबाव जों एड खालामदों दिनै एड खालामनाय लोगो लोगो गासै जोंहा 100 जन जाहैयो बाराबो दं किसुमानाव हयथ' 90 जन गाहामबो थानो हागौ बे आरो दा बेखौ नायनानै नाहरोबा भटखौथ' जों ओरैनो सानना दिहुनखानो हायो बेनिफ्राय माखासेखौ जों गारबाबो ओरैनो देराखानायाव फैखाना दं दा अब्ला माबोरै जिर' होनना बुंनो हागौ बेथ' असम्भब बाथ्रा बिदि बुंनाया गावखौनो उल्था बुंना लानाय बायदिबो लास्टआवसो नामा लास्टआवथ' जों बुंला दा माने बुंनाया जायाखै आरो बे जाया बे नङा लास्ट जायो मा जायो बे आलादा बाथ्रा बेथ' रायजो राजाफोरासो दिन्थिगोन खिन्थु जोङो नंगौ बाथ्राखौथ' एसे गेजेरावबाबो बाथ्राखौ बुंनांगोन ना UPPL दला माबोरै सिङाव थांनांगौ जाखो बेथ' कुनु पथे जाया जुदि सिङाव थाङोबा मैया दाखालिसो दिनै MP गेलेबाय जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा ज्येष्ठ जोंनि माबानि BPF दोलोनि मेन मानसि बिबो सासे बिथाङाबो फैबाय दिनै मानो फैदों दिनै थासारिया थिनदों दिनै चन्दन ब्रह्मआ मानो फैदों दिनै थासारिया थिनदों UPPL दोलोआव थानानैसो जों एक्चुअली जों साननाय मथै रायजो राजाया नुनाय सिमांखौ जाफुंहोनोबा UPPL दोलोजों थानानैसो खामानि मावबासो जाफुंसारगोन नैबे बाथ्राखौ बिथांमोना सानदों आरो मैखथ' जोंनि नै बाक्सा डिस्ट्रिक्टआव मेनलि एसे स्ट्रं नेता होनोबा जोंहा हितेश बसुमतारी दंमोन दा हितेश बसुमतारीयाबो दिनै फैदों मानो फैदों जे UPPL दोलोआव गणतान्त्रिक पद्धति बेहाय दं आरो बेहाय गासैयाबो बाथ्रा बुंनो खामानि मावनो खाबु बेहाय दं आरो बेजोंसो जोंनि साननायफोरखौ जों जाफुंहोनो हागोन बिथाङाबो आन्दलनकारि बिथाङाबो बेखौनो सानदों जेरै आं साननानै बे दलखौ आङो जुगदान जादों बे दलाव थिग बिदिनो आरो अब्लाना बे दलखौ माबोरै बुंनो हागौ बे लास्टआव बेथ' कुनु पद्धति जाया बुंनो हागौमोन जे UPPLआ 1 नाम्बाराव थागोन अब्लाबो आङो 1-2 सिङावबाबो आं समान थाफ्रामगोन बे बुङोबा एसे मानसिफोरा जानोबो हागौ दे ओरै सानगौमोन आरो खिन्थु दिनै UPPLआ एकदम नील BJPआ 15टा आं आमुकटा एकदम बाथ्राखौ रायजो राजाफोरा गनायनो हाखाया आरो उल्थासो सानगोन रायजो राजाफोरा दा बे आरो गथिखे बिदि माखासे बाथ्रा बुंनाया अयनायद्राय बाथ्रा बा नंखायद्राय बाथ्रा बुंनाया थिग नङा आरो बेथ' एकदम साभाबिक इलेक्सननि उनावथ' गाव मा बुंगोन बेलाय बोरो माथो एगाव मोननो माथो लास्टआवसो एक फैबाय अब्लाना मा जागोन गावनि बाथ्रायावथ' गावनै माने बिदि बाथ्रा बुंनायनि थाखायनो माखासे बिथांजों थाफानाय माखाया कर्मि माखाया एसे किसु अधैर्य बा एसे बोरैबा हंकायाव भुगिनानै हक बा थिग नङा साननानैनो हक दिनै UPPL दल फारसे बास्लायबाय दं आरो खारनफोरा नैबेनो आरो नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु सिगांनि समाव नायोब्ला BPF राजखान्थि हानजा बे BPF राजखान्थि हानजाया कंग्रेसजोंबो थानानै एलायन्सआव बिथांमोना सोरखारखौ सालायबाय आरो बेनि उनाव BJP राजखान्थि हानजाजोंबो बिथांमोना थाबाय नाथायबा दिनै BJP राजखान्थि हानजाजों UPPLआ थानायखौ नोजोर बोनानै बिथांमोना गोबां बाथ्राखौ बुङो जे BJPनो फानबाय BTCखौ BJPनो फानबाय आरो बे समाव प्रमद बर'आ BTCनि जिखिनि पावार एन्ड फांसन बे फांसनखौ दिसपुरनो हरबाय दिसपुरनि कन्ट्रलावसो बे समाव BTCआ सालायजायो प्रमद बर'आ सालायजायो होननानै बाथ्राखौ बुंदों मा फारागथि दं बेवहाय सिगांनि समाव बिथांमोना कंग्रेसजों थांबाय आरो बिनि उनाव BJP आरो आथिखालाव जिहेतु प्रमद बर'आ बैजों थानाय माने थामहिनबा नैबे समाव UPPLजों थानायनि थाखायनो बा UPPLआ बे समाव BJPजों एलायन्स खालामनायनि थाखाय मोनसे दायखौ अजद होबाय थायो फानबाय माबाय होनना बाथ्राखौ मा बुंगोन बे समाव ना बे फाननाय बायनाय ई बाथ्रायाथ' एकदम एक्चुअली जुक्ति नङा आरो बिदि बाथ्राया सासे नेताफोरनि खुगायाव ओंखारनायाबो एसेबां मोजां नङा आरो जायखिजाया दिनै जुदि प्रमद बर'आ UPPL दोलोआ जुदि BTCखौ जुदि BJPनो फानबायबा अब्लाथ' हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआथ' माब्लाबानो खेबनै फानखांबाय अब्ला कंग्रेसनि खेबसे फानबाय BJPनि खेबसे फानबाय नङा होमब्ला
थानायानो जुदि फाननाय जायोब्ला अब्लानिफ्राय बियो सिगांनो खेबनै फानखांबाय माथो बिटिसिखौ जेनेबा कंग्रेसजों थानायाव कंग्रेसनो फानबाय गावनि बाथ्रा आरो जेनेबा बिसोर बुंनाय बाथ्रा आरो जेनेबा ओमफ्राय बिजेपिजों थालायबाय बिजेपिनोबो फानबाय दिनै प्रमदआ UPPL दोलोआ जुदि फानबायबा बिजेपिजों थानायावनो बिजेपिखौ समर्थन होनायावनो अब्लाना जुदि फाननाय जायोबा इबोथ' फाननाय जादोंमोन ना खेबनै बेसो खेबसे बारा माथो अब्लालाय गथे बेफोर बाथ्रानि कुनु माबा गैया जुक्ति जुक्तता बा बेफोर नङा बेफोर ओरैनो बुंलायनाय बाथ्रा बा साधारन रायजोफोरखौ एसे ओरै खालामनानै माखासे बिभाजन खालामनानै गेजेराव ना मा होनो ओइ गुबुंले खालामनानै ना हमनाया बिदि धरननि आरो बेफोर राजनितिया एक्चुअलि नङा जोंनि गेजेराव बेफोर सोलिनाया थिग नङा बास्तबाव जों बे लामाया जोंनि थाखाय नंगौ हाग्रामायाबो सानदोंबा माबा BPF दोलोआ ओरैबायदि रायजोनि थाखाय आं ओरैबायदि मावगोन माबा सुबिदाखौथ' मोनाखै ना मोनदोंमोन मोनाखैमोन होनबा मोनदोंमोन अब्लालाय माथो दिनै लामा जायाखै मा जायाखै बुंनाय माखासे बाथ्राफोरा नोंबोथ' मावदोंमोन नों मावनाय खामानिया मानथो 3 बोसोराव मानथो बायनांगौ 2 बोसोर 1 बोसोरनि सिगाङावनो बिसोरो বিজেপি জিতোৱা কাৰণে কিবা কিবি কৰি খালি মাইনৰিটি এৰিয়াত ঘূৰে কিয় বড়ো এৰিয়াত বাঙালি এৰিয়াত হিন্দু এৰিয়াত কিয় নুঘূৰে बिदि बुङा होमबा नै थांनाय बै माबा बाय इलेक्सनाव बेखौनो बुंदों नै जोंनिया गोलैया जेनेबा चिराङाव बाय इलेक्सन जाबाय बेहाय ओइ मुसलमान एरियायावलाय मय अकले साफिसियेन्ट रे होनाखै होमबा दा बेखौथ' नै खुगा ओइ उदै गथ'फोर मानि बुङो ओइ मय अकले साफिसियेन्ट रे नायदो आंथ' बारा बे मबाइल नाया नालाय बारा माबाबावोमोन सोर मा बुंदों बुङाखै खिन्थु इनिफ्राय खोनानानै दा मिथिबाय आरो एज ए हल खिन्थु माब्लाबा बाथ्राफोरखौ थारमाने ओरैबायदि जाबाय जोङो हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राफोरा माबा मोनसे सिङाव गावहा गिनाय दं इदि धरननि नङा आरो बिनि बाथ्राफोरनि सायाव माबा खालामबा सालिजारि नायोबा दा नांथावि बाथ्राफोरखौ किसु बुंनाय बादि नुहरो आरो नङा होमबा नङाबा मा दरखार दं दिनै बिजेपिखौ फेजेननानैसो इयो सरकार दानांगौ UPPLखौ फेजेननानैसो इयो सरकार दानांगौ बिनि थांखिया बिसो जानाङामोन होमबा अब्लालाय माबोरैथो आं 1 नाम्बाराव बिजेपिया 2 नाम्बाराव 15टा मोनगोन 15टा मोनो नङा बिजेपिया 15टा मोनोबाथाय नोंलाय आरो सोरखौथो मा होनबावनो बिजेपिनि जाखाबाय होमबालाय माथो जाया होमबा बिसोरनो साबा मानसि बोनो तान जागोन नामा जेराव हाग्रामाया BPF दोलोनिफ्राय देरनानै गावनि माबा MCLA खौनो लाखिनो हायासै 17टा देरखांनायनि उनाव इसोर 15टा देरायोबा मा खालामगोन बेलाय लोगो दुसन बिसोरनि मथै बिसोरनो सरकार दागोन अब्ला नों सोरखौ रायबावगोन दिनै गोजौ दिखांनायनि बाथ्रा बुंबाय दं नङा होमबा बबे लामाजों बोरै 15टा फैथावथाव दे बिजेपिया बेहाय बिसोरनाव नाय इयो होननांगौसो बिजेपियालाय बोरै जोंनावलाय इसिनो मोनो खोब बारा ओइ मोनब्रै मोनबा मोनगोन आरो बिदि बुंबा इयो समायो नङा होमबा गोरोबाखै आरो मोननायखौथ' इसोर 15टा मोनथो बेखौथ' जों बर' रायजो राजाफ्रा कुनु पथि लुबैदों नामा लुबैनाय नंखाया BPFआबो लुबैनाय नंखाया आरो जाखायाबो आरो इसोर जुदि 15टा देरहायोबा अब्लाना ओमफ्राय गावनिया भागा बेसे थाहैगोन बोरैथो बेलाय 20 क्रस खालामनो बोरै खालामगोन इलाय 15खौथ' क्रस खालामनो हानाय नङा जिजौ स्टेन्डिं सरकार दिनै UPPL गासैबो मिथिखाथारगौ बिसोरो एकदम 20टानि गोजौ मोनखाथारगोन जेनेबा बुंनो हागौ बिसोर माबा 15-20टायावनो सिमाबद्धलै एसे एबसुलिट मोननो हानाय नङा बे बाथ्राया एसे बुंथावनाया समायो बिरोधि दल हिसाबै किन्तु जिर' इयो मोनथारनाय नङा इथ' एकदम जाथावा सरकार दानो हाया बिसोर बेखौ समायगोन किन्तु होनखागोन गासैबो नङा होमबा दा जेनेबा बिजेपिया इयाव सरकार दानो हायियाथ' गाव एबसलिउट मेजरिटि हाखाया बेखौ गासैबो समायो आरो किन्तु बिसोरबो माबा सिट देराया बेखौथ' होननाया समायाना देरहानानै दिन्थिखांबाय 9टा गाहाम नङा होमबा इनि गेजेरावनो किसु खम मोनगोन इखौ होनजागोन आरो नङा होमबा होनजागोन दायो UPPLआ सिगां 12टा 13टा देरहादोंमोन जेनेबा एबार खोब बारा 15टानि बारा देरहाया होनबा होनजागोन बिरोधि हिसाबै इयो समायगोन आरो किन्तु जिर' मोनदों होनना बुंनाया एकदम जाथावा नोंथांनिफ्राय मिथिगोन आङो जिहेतु बुंनो नागिरो जे गुबुन दोलोनिफ्राय बा
राजखान्थि दोलोनिफ्राय जुदि UPPL आव जुदि हाबोब्ला खामानि मावनो खाबु होआ होननानै बुङो जेरै बिदिन्थि हिसाबाव जोङो बुंनांगोन जे बिथां खाम्फा बरगयारिनिफ्राय लानानै हितेश बसुमतारी दा बिथांमोनखौ बुंदों मा जाय दोलोनिफ्राय बिथांमोना फैदों बे फैनायफ्रा बुङो जे बे समाव UPPL आव खाबु मोना बिसोरो सेवना थाहैसिगोन UPPL आव होननानै दा नोंथाङाबो सासे बिदिन्थि हिसाबाव नोंथाङाबो गुबुन जिहेथु गोलाव सम राजनितिकआव थाबाय दा बे समाव UPPL आव फैनानै खाबुखौ होगोन ना होआ बायदि खाबुखौ मोनदोंना मोनाखै बायदि UPPL निफ्राय जे खामानि मावनो थाखाय जायगायाव बा एरियायाव खाबु मोनि होननाय बाथ्रायाथ' एकदम इयो नंखाय कारन खाबु मोनिनोथ' बाथ्रा गैया कारन खाबुखौ माखौ बुंगोन जोंथ' ठिकादार नङा ना ठिका मावनो जोंथ' ठिका मावनो UPPL दोलोआव हाबाखै होमबा ठिका मावग्रासो सानबाय नामा होमबा जोंथ' ठिकादार नङा ठिका मावबासो खामानि मोननाय मोनैनि माबाया फैगौमोन फैया होमब्ला दिनै जों रायजो सिबिनो फैदों UPPL दोलोआव थानानै रायजो सिबिनो जों फैदों रायजोनि खामानि मावनो फैदों रायजोनि सुजुग सुबिदाफोरनि सायाव बाथ्रा बुंनो जों फैदों बा माबे दोलोआव थानानै खामानि थायोबा खामानिया मोजां जागोन बेखौ जों रायजो राजानो बुंनो फैदों बा जोङो रायजो राजानि जानानै UPPL दोलोनो जोंबो रायज्लायनानै खामानि मावहोनो जों फैदों दा बेहायथ' जों कुनु माबा मोनसे सोरखौबा बनसिथ' खालामनाय होननायथ' बाथ्रा फैयाखै बनसिथ' जानाय जायैनि बाथ्राया आं बुंनाय बादिनो ठिकादारनि गेजेरावसो फैगोन बेफोरो बाथ्राया आं ठिका मोनगोन होननानै थांदोंमोन आं ठिका मोनाखै बे समायगोन नङा होमबा मोननाय मोनैया आरो मा खामानि मावनो मोनाखै जानो दालाय दाथ' जोङो आरामसे UPPL दोलोआव दं दिनै UPPL दोलोनि जानानै जों रायजो राजाखौ दिनै अर्गानाइज खालामगासिनो दं दिनैबो दहाय नोंथांमोना नुबोबाय जों दिनै बेसेटा बुथ कमिटिफोराव जों मिटिं खालामगासिनो दंमोन दिनै मोनसे मिटिं केन्सेल जानायनि थाखाय नै दिनै न'आव फैबाय दा बिसोर दा बिदिनो जोङो मानो जों सुबिदा जोंनो होआखै जानो अनेक होदों जोंनोथ' अनेक फ्रि दिनै खामानि मावनो जोंनो फ्रि होदों खामानि मावनाय माने जों सोरबा सानदों नामा सोरबा जाय बुंग्रा BPF दोलोनिया थारमाने ठिका मावनायासो खामानि बायदि सानदों नामा जेरै सिगां मावोमोन बिथांमोननि माबाफ्रा बेखायनो रायजो राजाफोरा बुङोमोन मा ठिकादार गोजा UPPL दोलोआथ' बे नङा ठिकादारा मालाय ठिकादारनि खामानिखौ ठिकादारफोरा मावगोन जोंनि खामानिया दिनै दोलोआव थानानै दोलोखौ मोजां माबा खालामनांगौ बिसोरना बे खामानिखौथ' जों मावगासिनो दं आरो मावनो मोनगासिनो दं इयावथ' रावबो बादा गैया सोरबा बादा होयो नामा मोजांसो दा बे आरो बेखायनो बे सोरबा माबा खामानि मावनो सुबिदा मोननाय मोनैया इथ' एक्चुअलि सासे नेतानि सायाव बेफोरो बा सोरबा कर्मिनि सायाव इयो जाया कारन कर्मिया रायजोनि खामानिनि थाखाय दिनै दलाव थानानै रायज्लायनानै माबोरै मावनांगौ बिनि सायाव सावरायनायाव बाहागो लानानै बा बाथ्रा बुंगोन दोलखौ मोजां खालामगोन बिसोरना कर्मिया नङा होमब्ला रायजोखौ जोंनि दोल फारसे लाबोनाय जोंनि दोला मा मावदों बेखौ रायजोनो खोन्थानाय बिसोर दिनै जोंथ' ठिकादार नङा जे जों माबा मोनसे मोनाखै ठिका लुबैदोंमोन बेथ' नङा जों ठिकादारानो नंखाथारा नङा होमबा सिगांबो ठिकाखौनो मावफेराखै ठिका मावनायनि रोङाबो दा जोंनो ठिका होबा जों मावनो रोंगोन ना रोंनायबो नंखाया ना जों ठिकादार नंखाया गतिके ठिकादारनो सोरखौबा बुंदोंबा मिथिया सोरबा ठिकादार जुदि UPPL दोलोआव हाबनानै ठिका मोनाखैबा बिनि बाथ्रा बे ठिकादारनि बाथ्रा बे टेन्डार होनायावबा बिबा माबोरै बे आलादा बाथ्रा ठिकादारफोरखौ बुंदोंबा इयो आलादा बाथ्रा खिन्थु एज ए हल UPPL दोलोआव हाबनाय माखासे नेताफोरखौ बा कर्मिफोरखौ एज ए हल बिदि बुंनाया बे जाया आरो बिदि बाथ्राया समाया कारन बिदि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो अब्ला ठिकादारनिसो दोल नामा बुंग्राफोरालाय ठिका मावनोसो UPPL दोलोआव हाबगोन नामा बिसोरलाय ओरै जाया होमबा सोरबा ठिका मावनो फैदोंबा ठिकानि लाइनाव नों माव जेब्ला ठिका टेन्डार जागोन इयाव टेन्डार हो मोनगोन बिसोर बिनि रायजोनि खामानि दलनि जानानै दलाव हाबदोंबा बा रायजोनि खामानि माव दाथ' मावगासिनो दं जोङो नङाब्ला नैबे आरो बेखायनो बेफोर बाथ्रानि सायाव कुनु माबा गैया आरो बुजिथावना बा साननांगौबो दं होननानै आं साना आरो नंगौ बिथाङानो जादोंमोन जे मथंगुरि बियाबाव मोनसे समाव जे खननै उदां बिजाथि जानानै बिथाङा देरहासार जानो हानाय माखन स्वर्गियारि बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे बिथाङा आथिखालाव जे
गोबां बे ओनसोलनि थाखाय आरो रायजो राजाफोरजों सिबिथाय होनायनि खामानिफोरखौ बिथाङा दोलोनि थाखाय खामानि हाबाफारिखौ बिथाङा मावबाय थादों आरो लोगोसेनो रायखांनांगोन जे गोबां अजद आरो गोबां बाथ्रा बुंनायखौ लानानै थामहिनबा बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा स्पेशेलि बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय माखासे माने जे अजद होनाय बे अजद होनायनि सायावबो बिथाङा बाथ्राखौ फोरमायथिदों बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव मख'नो नांगोन जे बे समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बायदि जे बिपिएफ राजखान्थि हानजाया सेथि पजिशनाव दङ बिजेपि राजखान्थि हानजाया नैथि पजिशनाव आरो थामथि पजिशनावसो इउपिपिएल राजखान्थि हानजाया दङ दा बे आयदाखौबो लानानै बिथाङा गोबां बाथ्राखौनो फोरमायथिबाय आरो लोगोसेनो बिथाङा फोरमायथिदों जे गाव जे राजखान्थि हानजाखौ सिगांनि समाव बिथाङा खननै उदां बिजाथि महरै बिथाङा देरहासार जादोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा गुबुन दोलोफोराव थाङालासिनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव मानि थाखाय आरो मा जाहोनाव बिथाङा जइन जाखो बेनि सायावबो बिथाङा फोरमायथिबाय नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखा फोरमायथिबाय गोजोन्थों बे बिजेपि